नायलांबाय थादों मारै जायो भिडिअ आसोला हा जाबाय दोङो आसोला हाबा जानोसैनो मानसिया सासे हरदो नागिरना लोगोफोर नोंसोर मारै दं आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ खानायबो थांबाय नोंनि महरा बापरे बाप इमान गोसा आंनि गारिया नै जोंनि बसआ बे जाबाय बस आंनि बस बेनि नामा मा नाम मोनलाय नोंनि नामा देरहासार बेनि नामा बिथांनि नामा देरहासार दा जों थांबाय दोङो खामानियाव गाइस नै नायलांबाय थादों मारै जायो भिडिअ ससे थांबा मोनसिगोन लामाया न'आ मोनसिगोन गाइस ससे थांबानो बाइक गैयालै जोंहा साइकेलसो ना बस साइकेलसो जोंनि बाइक गैया जों दा नै हाजिरा मावनो फैदों मिस्टार बर'आ हा जावबाय दोङो नै हा जावबाय दोङो आसोला नै आसोला हा जावबाय दोङो नै जोंनिया बसआ हा जावदों हाजिरा मावनो फैदों नै बिल्डिंआव नै सरकारनि बिल्डिं बे जाबाय सरकारनि बिल्डिं जों दा बेयाव हा सोबाय दोङो नै आसोला हा होबाय दोङो बेयाव मार गोलाव जाखाबाय नै एबार मार बुरजा हा होखाबाय फाफ्लि साफ्लि गैला दिनै आसोला बानदों फाफ्लियानो गैथारला आसोलनिया गोज्जा जालायबाय दुलुनजोब्बाय बानै हाखो मा जाबावगोन नै हालांलायनोसै लोगोफोर साहालै लाल साहा ओरैबायदि जोंहा दा मजा बिस्कुटा जोंनिया बिसोर माबा जोंनिया हासुदै मोनामदो बिस्कुटानो हासुदै मोदोमदोलै मजा नंगौ apa ya betul betul ya bu lewat mana nih जोंनिया केकआ बया sudah mudah-mudahan lah baiknya besar pun ya besar pun ya tinggal kayak tadi lalu hamilnya kalau nah meli mali itu juga sih yang bikin jadi kayak tadi beda buat bos nih building सरकार नी बिल्डिंग है सरकार नी बिल्डिंग saling dengan mai belum bisa apa mai belum sarang lah sarang lah saya mau jalan
Baliknya fudungnaisa. Saya birat gede mane एकदम खेबसे लोंबाथाय माने लोंनो लुबैदों नोंसोरो Baliknya fudungnaisa. Baliknya fudungnaisa. बाजैया फोरोंनो हरदों जोंनो नोंसोरो माने Balik kita ketika dong fudungnaisa. लुबैबाथाय जोंनो बिहरबानो जाबाय माने जोङो मबाइलसिम सोना हरसिगोन आरोना लोगोफोर एकदम माने ibu ada sama mau sahur Muara. Dengan mari mendesak. ini birat gede-gede kemudian mana loंबाथाय माने लोंबोनो माने लुगैयो आरो लोगोसे मा जानाय बिस्कुट गदै माने जनायनिफ्राय माने थांनो इच्छा गैया जादों खानावनो गोदैखौ लोंनानै मोजां मोननो थाखाय गोलोमसोबाय नै मा गोलोमबाय खामानियाव नै अयथासार गरम नै ओमफ्राय माने दै दोनो बुंजोब्बाय जा गोलोमखादों एसेबा गरम gurung na biasa gurung gurung mana gurung deh bisa ba gurung lagi ber दा जोङो मडिनि बिल्डिंआव खामानि मावबाय दोङो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालाम बे जाबाय सरकारनि बिल्डिं नि बाथरुम बे जाबाय बाथरुम बे दसे जोंनिया आरो गरमथारलै गोलोमदैखौ जोलांबाय नै बेसेबा गरम माखासे दै दोननानै फैजोब्बाय सान्दुंबो माने थानो हायाखै बिराद गरम बेसेबा सान्दुं बेनि थाखायनो दसे रेस्ट लाथ'दो हाबा जायो मानसि नालाय दसे रेस्ट लाबा देनां सिख्ला लाबाथाय आरो ओमफ्राय आसोला हाबा जायोबा इमान खस्थ' मावो आरो हाबा खालामबावबा बेसे खस्थ' खालामबावनांगोन हाबा जायैयावनो इमान खस्थ' खालामनांदो आरो हाबा जाबा आरो बेसे खस्थ' खालामबावनांगोन नायना हरदो लोगोफोर सासे बेनि थाखाय सासे साफा गावदांदां नायनानै सासे हरदो इनो बिसोरो नागिरबाय दोङो सासे नागिरबाय दोङो बिसोरो मोनाखै गाइसफोर सासे हरदो इनो नागिरना बिसोरो हाबा जानोसैनो सासे हरदो गावदांदां नायनानै हाबा जानोसैनो मानसिया सासे हरदो नागिरना मानसिया बेनो बरा जाबाय गाइस दा जोंनिया खामानिया जोब्बाय जों दा न'आव थांबाय दं सानैजों फैबाय बस आरो आङो न'आव थांनोसै खामानिया जोब्बाय जोंनिया दे थांनायनि लेट्स लोगोफोर दा भिडिअआ एसेयावनो जोब्बाय बाय बाय टाटा see you गुड नाइट नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन टाटा बाय बाय